मोजाङै स्रां स्रां था Hello guys, ang kedan video थाबाय देलायनाय दिनैनाय लाजि दाङो लोगोफोरसो आङो इउटुब चेनेल बानायदो मा होनो लोगोफोर आं इउटुब चेनेल खुलिदो ओमफ्राय इउटुब चेनेल खिदिदो आङो लोगोफोर नों अट'फोरा गासिबो आं जागाखौ खिथिनि दायो आं देलायनायखौ नाय नै आं देलायनायखौ नाय लोगोफोरनो जागाफा जि साफा माय जादों सुनि जागाफा माय नुदों मा आंखौ साफा देलायदों कमेन्टआव खिथा आंखौ ओमफ्राय साफा नुदों लोगोफोर दा बिदि जायो लोगोफोर हाय टाटा हरबाय आंबो टाटा हरबाय लोगोफोर दाखाय आं खानाय हास'दोंमोन जोङो लोगोफोर आरो गासिबो आदै दांदो ओमफ्राय आङो जों खानाय हास'दोंमोन आबो दांदो खानाय ओमफ्राय आदैयाबो खानाय हास'दोंमोन ओमफ्राय लोगोफोर आं देलायदो आं हगारसै दा